Nei logoफोर जोंना हिन्जावा देखायलाय मोखांखौ देखाय जिजिनि खामानि मावनांबाय न'आव फैनानै मा जाखो आयु लेवार बानायावनो बेबायदि आयु लेवार बानायावनो बाब्राब सनलायो थुस बिदिबाय आयु बेलावा ya pernah mini lagi bawa ini ayo bakayo lihat orang jia magon tang bila bawa mereka apa sih ada tu bukan ada kain itu ada di situ kan dia bukan tahu lili nukai ni bila lihat orang jia ramai kan ada bila wah bapa gue sini nak ribana tu Ribet sih, ya orang. Apa sih dong bay? Buka gerak buka yang lebih lama ber. Ni gini apa? Ni gini apa? Jepung ni bawa lah tersilam ayam. Bila berapa ni? Tapi mana mbak? Bapa yang mana mulai? Apa miccia bazu lah taruh di luar bazu. Bila bazu nanti nak kurni. Karlung abu micia, karlung, karlung abu micia gitu. So hi everyone, good morning and welcome back to my vlog, guys. अभी सुबह नहीं, अभी शाम की 6 बजी है. तो guys अभी हम निकाल चुके हैं नए vlogs के लिए. तो आज से रूपू और हम अभी काम करना पड़ रहा है. रूपू मेरा घर पे तापचा है ना भाई, ताप से काम करना पड़ रहा है. बेस्ट दे सकते हो भाई, पूरा पास में काम किया, पूरा टी-शर्ट वगैरह मेरा पूरा गिरा हो चुकी है. गाइस भाई क्या बताऊँ मैं, आज तो रास्ता काम किया, कल भी करना है भाई. काम क्या करेंगे नहीं पता भाई साहब. आज का ब्लॉग्स ना भाई कुछ नेक्स्ट लेवल है. तो कैमरा पकड़ रहा है, मेरा बहन ही पकड़ रहा है. दाउलिया खामानि मावफुगासिनोलै आयै सान्दुं गोसायाव फैना लाबाय ज्राव दाना खामानि मावबावगौबो नोङो ओरैनो हरलाय नै मोखां गोजा जालाथारबाय आयै साथा हमना होबावदो साख्रि अननानै जि आराम हमना होबावदो अना जाबाय अननाया खामानि मावो माने खामानि मावोबा अननाय जाया आरोना आयै थोस मासि लोखि सारा हिनजाव मोखां लोखि सारा नुखायो नायनायावनो नैलाय ओरैजाय नायलायलै नै लोखि सारा नुखायोना जि लोखि सारा नुखायो हिनजावखौ आसुरितसो या मा गायनो नागिरदों नोंलाय हा मा गायनो नागिरदों आंनियाव फान्थाव गायनो नागिरदों नोङो नालाय जि फाग्लि जाबायलै मा मिनि हारसिं गांलाब गोलैबावो मानसियानो आयै गोजा जाजोब्बायलै करियान बायदिसो नुलांबाय आङो आयै नायल' जाल' सासेल' बिहामजो नै खानायाबो करियाननि गोजा लायबावसो करियान बिहामजोआनो हाग्रा राननो रोंलायो आयै लोखि सारा नुखायोनि करियानफोरखौ लोखि सारा नुखायो देलाय इंलिस रायलायलाय चिं चांचा जालायगोन नामा इंलिस रायलायनाया करियाननि सिख्ला नालाय बिदिसो रायलायखायो लोगोफोर नोरजिया हामफे नैबेना दाउलिया जि मावख्रुबदोंसो आरो गैया भिडिअ बानायनायखायसो मावफ्लादों खोमा मावनो रोङा नालाय बेखौ खि खामानि मावग्रा नुयो आरो खामानि मावग्राखौनो नुथारा ना ब्ले हंले करियान सिख्ला नुखायो दा ना फाम नुखायोलै सयथिबो दे माबार माव जोबथानोसै नै माबार थाब माव थाथाव जोबनांगौ आंनि आथिंखौ दा ख्ला हो नै नों मावना जाहोना आंखौ भैंस के बला धूप दे रही है भाई, इतना ज़्यादा धूप दे सकते हो भाई. पूरा भाई साहब पूरा टी-शर्ट वगैरह ना पूरा सा गीला हो चुकी है.
एंड गाइस बैक साइड पे देख सकते हो यहाँ पे मेरा एक बंदी है ना जो भाई पूरा काम करना पड़ रही है। तब से मेरा घर पे आया ना रूपू, तब से काम ही काम चल रहे। नहीं पता यार, जब से वो आ रहे हैं ना तो उसका साथ ना हम भी काम करना पड़ रही है। भाई किस्मत ही ऐसा हो गया कि यार हम दोनों काम करना पड़ना है, हम दोनों काम करके लाइफ अपनी जीना पड़ेगा। सो गाइस आप लोग देख सकते हो, कैसा लोग देख सकते हो यहाँ पे रूपू पे ऐसा काम करना पड़ रही है। नै लोगोफोर आंना हिन्जावा पानिपुरि बनायदों आरो एफा बुरजा पानिपुरि नैलाय जाख'नाया जाम्बिथार एफा गिदिर नैलाय गांलाब गांथाब संला बायगोन गोथाव गोथाव आयै लोखि सना माना जिरख'नाय जि मोजां जिरख'नाय नुखायो रायखोसो नुखायो ओमफ्राय ना नुबाथाय। नै गाइस जों दा रिल्स बनायनो नागिरदों आरोना, नै दाउलिया बेयाव दङ, नैबे रिं लाइट नै बिराद ओइ गोलैगोन रिं लाइटआ जय गोलैबाथाय सेस बायखाबायलै सयथिबो आंना सम्पतियानो सेस, रिं लाइट गैयाबाथाय खतम भयो काय का रिल्स बनाएगा। बर'खौनो रायलायदों आं ओंखायनो बर' मोजां बर' नङा नों बर'नि फिसा नङा होमबा? होमबा भिडिअ बानायदों नांथा मोनोबा एकदम। सो गाइस बोरै दङ माने बे जोंनि गोदान फेसबुक पेज आरोना। सो गाइस बे पेजाव जोङो रिल्स भिडिअ बानायगोन, नैबे बे आरो आं बेजों आंजों डेलि माने रिल्स भिडिअ बानायगोन आरोना, दाहायबो रिल्स भिडिअ बानायगोन। सो सासेया माने मबाइलखौ चार्ज होनो गारदों बेलेगाव, बेनिफ्राय दाना रिल्स बानायनो दाना भिडिअ बानायनो मबाइलानो गैया आरोना। ओमफ्राय दा नैबे फनजों भिडिअल' बानायो, मोनसे फन दङ बेजों माने मिउजिक दामो आरोना। सो नोंथांमोना सपोर्ट खालाम, बाय गोदान पेज दै गोदान पेजसो माने थ' नोंथांमोना सपोर्ट खालाम, जों सानैनि माने रिल्स नुबाय थागोन। एक्चुअलि जों सानैजों माने न' खाथिनि ना मानि बबेनि जों नों बबेनि हा बबेनि मार नोङो बबेनि नोंलाय आं जि रिल्स बानायनो नागिरदों। सो गाइस माने जों सानैजों रिल्स बानायबाय थागोन आरोना, नोंथांमोना बे पेजखौ फल' खालाम, होमबाना बाय बिराद मोजां रिल्स बानायगोन। सो गाइस सपोर्ट खालाम, जल्दी सपोर्ट खालाम। सो गाइस रिल्स वीडियो ब्लॉग नुबाय थाना रहियो, तो भी गाइस सब लोग सपोर्ट करना भाई, सपोर्ट करो। पीछे में देख सकते हो मेरा बंडी है गाइस मेरा बंडी है। चुप के यहाँ पे क्या देख रहे हो तुम, क्या देख रहे हो तुम, मुझे क्यों देख रहे हो तुम मेरा क्या होता है बताओ पहले, तुम मेरा क्या होता है, क्या होते है? कुछ नहीं होता है तो क्यों मेरा हाथ से क्यों पकड़ रहे? सो गाइस नोंथांमोना रिल्स नायनो मोजां मोनोबा, भिडिअ नायनो मोजां मोनोबा नोंथांमोना बे जोंनि बे गोदान फेसबुक पेजखौ फल' खालाम आरोना, फल' खालामना ला। खानायाबो जाथारबालै, खानायखौ सिननांगौना सिननांगौ? नोंनि खोथा मा मानिगोन, हाबा जादों ना मादों नोंलाय? गाइस फल' खालाम टेप फल' खालामना जों सानैनि भिडिअ नायनोबा। सो यू गाइस मिलते नेक्स्ट वीडियो में। सो बम बम।